जायासै खोमा ओइ लासै गाबफ्लालायदो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथायथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनायजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय नै लोगोफोर गानै जुमै बैसागो बोथोरनि माने दख'ना बिदन गाननानै स्राय आं दिनै सालबारि बाजाराव थांनो ओंखारदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आं मा लायनो थांदो थोदो होमबा लोगोफोर आंजों लोगोसे बैसागु बोथोरखाय लोगोफोर आं बिदनखौनो स्राय गाननानै गस्ला गोजा गाननानै ओंखारबाय आरो लोगोफोर आं माने दिनै सालबारि बाजाराव थांनो ओंखारदो आरो बैसागु बोथोर गेजेरावनो लोगोफोर ओमफ्राय मा लायनो थांदो आङो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो मिथिगोन थोदो होमबा लोगोफोर फैदोहाय जागोन ना जायाखै एसे गोबाव ओमफ्राय माने लोगोफोर लांदां गारिजोंनो थांगोन आरो अमा गारिजोंनो ओमफ्राय दिनैसो माने न'आव मोनफैदो आरो लोगोफोर अमा गारिया ओमफ्राय दा इजोंनो थांनोसै बोरायबो थांगोन आरो मासे गोबाव जाखो इनो ओंखारनायालाय एकदम अबाव नांथाबोखोसै मालालाय थ' बाराखौबो मोनामलायलांनाय मोनो आं अमा गारिफोरखौ जोङो गाखोबाय दायो लोगोफोर थांनोसै बोरायजों आंजों जों दायो मोनफैबाय आरो लोगोफोर नै मना गिदिर लालायनानै बेनिफ्राय मा लानाय जायो नायलांबाय थादो ओइ बारा माबा दैया ओरै गबाङासो बारा ना खम पुरा गो एकदम मालाय नै मा एकदम बयबो मोजांखा स्टाइलनि मालाय टेनसन गैया ओमफ्राय अबेयाव मा खालामो इयाव मोननै जाब दं मोनसे खुलिनांगोन खुलिनो एसे गोजौ जागोन अ इयो मोननै मोननै दं ओमफ्राय इयावसो दै फिल्टार खालामनो होयो अ इयाव ए दैया मोजां फिल्टार खालामो इसे सोबखाङो ना इयासो एकदम बलायबाय थानांगोन सं बलाया बलायनांला बलायाखै माने मोनसेयाव मथा मथि 500 बोसोर थांखायो इयाव इनिफ्राय गोबाव लायो एसे गलांनायाव ना एसे गोबाव लायो जोंहानि सनजय लाबनाय इदि सनजय लाबनाय इदि निदानिया नै फरायनायखै सुबिदार बारा फिसालाय मानो सेरेब मावलाङोना गिदिर जाबावो बेखौ खिथौखौ रोजानाय लांबाय रोजा बारा रोंलायलाङा फैयो नामा थानांगौ आरो इसेबाव अमा आदार होग्रा लोगोफोर नै अमा आदार होनोबो नांगोन नालाय अमा आदार होग्राखौ लाग्रोनोसै फार्स्टआवनो किमान फैसा 120 टाका सर 120 टाका मानि नङा दाखालि आबाय 100 लांदों ना लाख 100 घर भाड़ा আছে रूम भाड़ा আছে গুদাম ভাড়া আছে এখন তো বেশি লাগে ayo malah sampai malah gejerawnya musa coba malah deh musa deh siapa ada mas kakala siapa bisa yo सादौनो नागिरदों आङो गेदेरफोरखौ माबा लोङानो आं दा बैसागो बोथोरनि आं सादौनो नागिरदों सालाबो मालफुवा सालाबो एसे आराम लिंदों आं गेदेरफोरखौ लोङा इयो अ गल्ला नोंनिखाय लोङा नामा गल्ला गैयाना इयाव ओंखायनोथ' लोङा होनदों नोङो बिदि दखान फिसायावसो गोथाव जायो आंगालाय फै सबसे मोजांसिनखौ हर एसे हेभि नायनानै बेनो जागोन ना Dia bau
अबा मोजां अबा गाज्रि थायो Ini mana? मोजां ना Ini cepat lah. अबा बायदि बिराद पातला पातला थायो Hah? Dua lagi. Dosa dilihat lah, Sundar. Dosa. Dosa. Ay sigaw plate थालाया ना प्लेट थालाया Lepet dia. Lepet dia na? Banyak orang itu. खायसे बायदिया नै इदि गैया ओमफ्राय थं थं थायो आरो Lepet sama jam selesai. नायनाय जेनेबा आं बारा हाबनाय नङा नायनाय होनदों बाजारा जाबाय आरो लोगोफोरा खुर खालामबाय बाबुबो गारबोदों नालाय गाबजानो गिनानै ओमफ्राय दा मा लाबोखो नोंथांमोननो एसे देखायना होलांगोन आरो न'आव मोनहैबाथाय एसे मेंस्रोबोलायबाय सान्दुंआबो जि गोसा दिनैयो लोगोफोर ओमफ्राय बिराद दै गांदो आथिं आखाइ सुनानै लांसै र' एसे ओइ बाबा दै गिलास लायथाङाबा आंनो नाङा इयो नाङा मटरखौ लोङा आइरन दङ थाङाबा थां लायाबालाय आं लाय माइसि अलसियांलाय बाजारनिफ्राय मा लाबखो लोगोफोर नोंथांमोननो एसे देखायना होलांसै ओमफ्राय लोगोसे नै आइ बिखुनजाबो नायनो फैदो आरो मा नोंबो नायनो फैदो आंनि माल माथाखौ थांखालि आं होलांगोन ओइ नायफै खिथिनि आं मा लाबदो नोंथांमोननो एसे देखायना लांसै नै गिबियावनो माने गेसनि माबा आरो गेसनि बुदि लाबबाय ओमफ्राय लोगोसे नै भुयाम सुयाम सिनि आरि दोननो बेनिफ्राय लोगोसे दाखोर गारग्रा बेनिफ्राय गामला लाबबाय जि दाम लोगोफोर बुस्थुफोरा बायनोनो हाया आरो इफोरखौ सुनासो फानो नालाय ओमफ्राय खान्था लाबबाय खान्थायाबो जि दामखा बेखौबो लाबदो आरो नै मा होनदों खान्थाया 600 बिदोंमोन ओमफ्राय माबायाव लाबदों 500 आसि थाखायाव दामखा ओमफ्राय लोगोसेनो काप गिलासबो लाबखाबाय लोगोफोर ओमफ्राय मैगं थाइगंबो एसे लाबबाय ओमफ्राय नैयो जाबाय साहा लोंग्रा माबा सेरेब लोंग्रा काप ओमफ्राय जग खरनाय बाबा ओमफ्राय नै जगबो लाबदो नै लोगोफोर जगानै गंसेयावनो 300 आरो 300 मा गगो लोंनो बिजावजालि माखाया नै मैथ्रु बिबारजों अनलाजों खोरोरो संना दोनखाबाय नै लोगोफोर गोखा मोनलायनाय जानांसिगोन आरो बरिया गोथाव नुखाबाय नै मा फाजा एवदो लोगोफोर माथि गालदाबदों आलु आरो नै लोगोफोर माथि गालदाब बायना लाबोदोंमोन बरिया संना दोनखाबाय नै एवना दोनखाबाय